onjagra angni आंगो लोगो साबस्क्राइबारफोरखौ गुरै खावलायहरनाय थायो बे आदा निशिनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होगोन होननानै बयखौबो मिजिंथियो। खुलुमबाय, नोंथांमोनखौ आंनि गोदान चेनेलाव बरायबाय। आंनि गोदान चेनेलनि मुङानो जादों AN सिरिज, जेराव नोंथांमोना दुखुनि ओंथिनि उनाव आंनि गोदान एलबाम नों आंनि होननाय मिउजिक भिडिअ फैगासिनो। आसा खालामो नोंथांमोना आंनि चेनेलखौ सापर्ट होलांगोन आरो साबस्क्राइब खालामगोन, अननानै शेयार खालामगोन आरो नोंथांमोना आंखौ हेफाजाब होलांबाय थागोन होननानै आं आसा खालामो। गोजोन्थों। नों आंनि अराय समनि समायना नोंनि अनगा थारैनो